गैया जानायनिबो जेबो साबुन सम्भाबना गैया एबा जाहोनबो गैया। बे नंगौबो सैथो मिथिना ला आइमोन आफामोन। सोर बेलाय आइमोन आफामोन? खुलुमबाय। बेनो जादों आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय दामाखालि बायदिनो। दिनैनि ब्लगा जाहैबाय जोंहा ब्रह्म धर्मनि मोनसे जुथुमा जागासिनो दं आरोखि। बेयाव धोरोम आफादनि आरोखि। बेखौनो नोंथांमोननो आं एसे शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोनहा अननानै जोबजासिम नायलांगोन होनना मिजिंथिनाय थाबाय। दे बिदिब्ला दसे सम आंनि ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफाद आरो 23थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आरो लाइमोन आफाद जयै 46थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफाद। थावनिया जाहैबाय उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम जयग'लय खायजामाथियाव जादों आरो बेयो। नै दा जागासिनो गाइसमोन। औ थांसै बेखौ एसे लालांसै। ओइ र' जोंहा गुरु आफाखौ लानांगोन ना। गोथार आबुं ब्रह्म आंग महर ओरैनो थाबाय थाग्रा दिनैसिमबो बे जानायनिबो जेबो साबुन सम्भाबना गैया एबा जाहोनबो गैया। बे नंगौबो सैथो मिथिना ला आइमोन आफामोन। सोर बेलाय आइमोन आफामोन? बेनो जादों आइमोन आफामोना बेखौ माबायदि हाबाफारि मावो जों बेखौ बुंथिना बुंनायाव गोब्राब। आइमोन आफामा सोरबा मावनो हागौ सोरबा मावाखैबो जानो हागौ। गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बावदों। ओंखामखौ जोंहा दान होदों जोंहा सुरजित बसुमतारिया दान होगिरि। बेनिफ्राय जोङो दा ओंखाम संनाय जाहोनाय बैसागुखौ खांख्लाबारि माइदांगुरि हिरिम्बापुर आरो बैग्रिगुरि सुदेमपुरि बे मोनब्रैजों जोङो संनानै जाहोनायखौ मावग्राफ्रा जाय हाबाखौ मावोब्ला मावथाय आरो सिबिथायखौ मोननो हायो बेबायदि हाबाखौ सिबिनायजों मावनांगौ होननानै जाय खामानिखौ मावोब्ला मावथाय आरो सिबिथाय सोलिगासिनो दा दे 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 बरिया जाबायानो। अनला ना दालिसो लाब्रा अनलाया बेसे बरियालै। अनलाया जाबायानो माथो बाबा। जों लाब्राखौ खिन्थु गोथाव नुखाबायलै। लाब्राखौ गोथाव नुखाबाय होनदां। ओमफ्राय आनायसो मोजांबा? औ नै दासो सफैदों। मायाव मानि थाखाय बिदि आलु बानायबाय थाखो नोंलाय? लाब्रा जोंनि दिनैहाय मा होनो बेखौ गल्डेन जुबलिनि जोंहा मोनसे लाब्रा संदों। लाब्रा ने माथो बोरैबा साइजआ गोथावथार नुथारदों। गोथावानो जागोन बियो। गोथाव जामारगोन ना? गोथाव जाथारगोन। साइजखौथ' जि गोथाव नुबायलै। गोथावानो खाफा जागोन। सिख्लाफोरखौ सिख्लाफोरासो समायो।
गावनि नुनायजों बे संनाय खालामो आरो गुबुन फारसेथिंजाय